खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 18 जुलाइ 2025 मायथाइ एबा 1 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै फालांगियारि सुबुंफोरा मुखुब जागोन आरो जाफुंसार जागोन। साख्रियाव थानायफोरखौ जौगाहोनो आरो सोलायनो हागौ। नोंथाङा लोगोफोरजों मोनसे गोदान फालांगि जागायनो हागोन आरो नोंथाङा बिसोरनि आबुं हेफाजाब मोनगोन। राङारि आयदाफोरा मोजाङै दावगागोन आरो स्टकफोराव माखासे रां थिसननायबो जानो हागौ। समाजारि हाबा-हुखाफोरा बांगोन। दिनै नोंथाङा मोनसे पार्टियाव सासे जुनिया सुबुंखौ लोगो मोननो हागौ जाय इयुनाव मोनसे गोजोर रमान्टिक सोमोन्दोआव जौगानो हागौ। गावनि सावस्रिखौ नेवसिनाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों कमला गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा सानबाय थानाय मोनसे खामानिया आबुं जागोन। बे राशिनि फरायसाफोरा दिनै गावसोरनि जिउ राहायाव मोनसे गोदान सोलायनाय नुगोन, जाय बिसोरनि इयुननि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंनि सावस्रिया मोजां थागोन। बे राशिनि बै सुबुंफोर जाय समाजारि साइटफोरजों सोमोन्दो गोनां, बिसोर सोरबा सासेखौ लोगो हमगोन जाय बिसोरनो मुलाम्फा होगोन। फालांगियाव माखासे सुबुंफोरा हेफाजाब होगोन। लोगोफोरजों सम बारहोनाया मोनसे साबसिन सान जागोन। गावनि खाफालाव चन्दननि तिलक फुनना ला। गासैबो नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि गोहोनि थाखोआ गोजौ जागोन मानोना नोंथांनि आंगोआ नोंथांनि थाखाय जोबोद खुसिनि फुंखा जागोन। नोंथाङा गाबोननि थाखाय माखासे जुनिया हाबाफोरखौ गारनो हागोन। गोरोन्थि बुजिलायनाय जानो हागौ। नोंथांनि सानस्रिफोराव गोनो गोथो जानो हागौ। जुदि नोंथांनि गेजेराव सोरबा साख्रि नागिरदोंब्ला दिनै नोंथाङा साख्रि मोननो हागौ। फालांगिनि थाखाय गुबुन सुबुंजों लोगो जानाया मुलाम्फा लाबोगोन। नों दिनै मोनसे मोजां खामानिखौ जागायनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कर्क राशि। दावबायनाया बांसिन जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि बैसोगोरा आरो बिबानगिरिफोरनिफ्राय मदद आरो बान्था मोननो हागौ। नोंथांनि खामानिनि जायगायाव नोंथांखौ बेसेन होनाय जागोन, जाय नोंथांनि गोजोननायखौ बांहोगोन। राङारि आयदाफोराव गोख्रै रां आर्जिनाय बिथांखिफोर एबा गोसो बोनो हानाय थांखिफोरनिफ्राय गोजानाव थानाया साबसिन। बेयो फैबाय थानाय दानफोराव जेंना सोमजिहोनो हागौ। नखरनि सोद्रोमाफोरजों माखासे गोरोन्थि बुजिलायनाया न'नि आबहावाखौ गाज्रि खालामनो हागौ। जुदि सोरबा थांखि दैखांनो सानथांखि लादोंब्ला बिदि खालामनो थाखाय बेयो मोजां सम नङा। नोंथांनि गथ'फोरनि सावस्रिया जिंगानि जाहोन जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि साना गलाय-गथाय जागोन। नोंथाङा माबा मोनसे हाबायाव सासे रोंग'थि गोनां सुबुंनिफ्राय मदद मोननो हागौ। नोंथाङा नखरजों सावथुन नायनो सानथांखि बानायनो हायो। नोंथाङा राङारि लेनदेननिफ्राय गोजानाव थानांगौ। जुदि नोंथाङा नोंथांनि समखौ मोजाङै बाहायो, अब्ला नोंथाङा थारैनो मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा गोजाम आयदाफोराव गोसो होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। खामानिनि थासारिया गोख्रों थागोन। नोंथाङा नोंथांनि बिबानफोरनि सायाव सांग्रां आरो गोथौ जागोन। शिव लिंगमआव नालेंखर बाव। नखरारि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कन्या राशि। दिनै मावख'आव मोजां मोनलायनायनि जाथावनाया नोंथांखौ नोंथांनि खामानिनिफ्राय गोसोखौ दोरदनो हागौ। अदेबानि नोंथाङा नोंथांनि नोजोरखौ लाबोफिननांगोन। फारसेयारि नांजाबनाया नोंथांनि खुसिखौ खम खालामनो हागौ। नोंथाङा दिनै खामानि मावथायाव सोंखारि जानायनि बोलि जानो हागौ।
दावबायनाया दिनै नोंथांनि थाखाय रंजाथाव आरो जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। गोदान मावथांखिफोराव रां थिसननो नाङा। खामानिया जाफुंसारै आबुं जागोन। ओम नमः शिवाय मोन्थोरखौ फराय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। तुला राशि, फालांगियारि आरो राङारि बिथिङाव दिनै नोंथाङा एसे निराश जानो हागौ। नोंथांनि सुथुरफोरा नोंथांनि थाखाय जेंना सोमजिहोनो हागौ। नोंथांनि आयआ खमायनो हागौ आरो नोंथांनि रां थिसननाया दोनथ'नाय थाखोआव हाबनो हागौ। बे समनि गेजेराव फालांगिजों सोमोन्दो थानाय दावबायनाया थि फिथाय होनो हायाबो जानो हागौ। नोंथाङा बै बिथांखिफोराव रां थिसननायनिफ्राय गोजानाव थानांगौ जाय गोख्रै रां होगोन होनना समायखिरा लायो। लोगोफोरा हेफाजाब होजायाबो जानो हागौ। बेनिखायनो जायखिजाया रादाय होनायनि सिगां खेबनै साननाया मोजां जागोन। नोंथांनि खुदियानि सावस्रिया जिंगानि जाहोन जानो हागौ। सावफाहामारि आरो गुबुन नाङै खरसाफोरा नोंथांनि दोनथुमनायखौ खहा खालामनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां जागोन। नखरारि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। एसे नाजानायजों नोंथाङा गोरलैयैनो नोंथांनि थांखिफोरखौ मोनफुंनो हागोन। नोंथांनि राङारि थासारियाव मख'जाथाव जौगानाय फैनो हागौ। दिनैनि साना फालांगियारि हाबाफारिफोरनि थाखाय साबसिन। नोंथाङा मोनफ्रोमबो खामानिखौ सहायनाय आरो बुजिनायजों फोजोबनो नाजानो हायो। हाबा जानाय जिउआ खुसिजों बुंफबगोन। मावख'आव मोनसे मोजां आबहावाया नोंथांखौ खुसि खालामनो हागौ। फुङाव सिखार आरो गावनि मान बावनो थाखाय बुहुम बिमाखौ दां। नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गोथां गाब। धनु राशि, दिनै नोंथांनि स्वाभिमानआ गोरोबथा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि बिदा-फंबायफोरनिफ्राय मदद मोनगोन। खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। न'आव आरो बायजोआव खुसिनि आबहावा थागोन। बेसेनगोसा बेसादफोरखौ जोथोनजों सामलाय। दिनै नोंथाङा नोंथांनि मोजां मोनग्रा लोगोनो माबा मोनसे अनथोब होनो हागौ। नोंथांनि सोमोन्दोआव गोदैया बांगोन। नोंथाङा सानथांखि लानाय गासैबो खामानिफोरा दिनै जोबगोन। बेजों लोगोसे नोंथाङा नोंथांनि बिफानि फालांगियाव हेफाजाब होगोन। समबाराव भगबान भोलेनाथनि उखैहाब थायोब्ला नोंथांनि गोसोनि गासैबो लुबैनायफोरा आबुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि, दिनै नोंथाङा माखासे धोरोमारि हाबाफारिफोराव बाहागो लानो हागौ, जाय नोंथांनि समाजारि अनसायजानायखौ बांहोनो हागौ। नोंथांनि नखरारि जिउआ रंजाथाव जागोन आरो नोंथाङा गोसोआरि महरै सिरि थागोन। नोंथाङा गुबुनफोरनि थाखाय हेफाजाब होग्रा फोरमान जागोन आरो सुबुंफोरा बेनि थाखाय नोंथांखौ मान होगोन। गावनि फारसेथिं खाफाल गोनांब्ला नोंथाङा जिउ राहायारि आरो रांखान्थियारि महरै मोनसे दिदोम थासारियाव थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गोथां गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोमोथाव सान जागोन। खामानिजों सोमोन्दो थानाय मोनसे मख'जाथाव फेरफाथिनाया नोंथांनि लामायाव फैगोन आरो नोंथाङाबो बेयाव जाफुंसारगोन। न'नि आबहावाया गोजोनथाव थागोन। नोंथाङा राङारि मुलाम्फानि थाखाय सानस्लाबै खाबुफोर मोनगोन। नोंथाङा खाफालनिफ्राय आबुं मदद मोनगोन। बेजों लोगोसे गुबुनफोरा नोंथांनि खामानिजों गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि दावगानायनि थाखाय गोदान लामाफोरा गेवगोन। नखरनि सिङाव गोदै आरो फोथायथिया बांगोन। नोंथाङा सासे जुनिया सुबुंखौ लोगो मोनगोन। गोनांथि जानाय सोरखौबा जाहो आरो जाफुंसारनाया नोंथांनि आथिंखौ खुदुमगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मीन राशि, दिनै लोगोफोरजों सानस्रियारि गोरोबलायै जानो हागौ। नोंथाङा आजै-आजौनि सम्फथिनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। गोनांथार फालांगियारि गोरोबथा खालामनाय समाव गुबुनफोरजों नारसिनजानाङा।
मुलाम्फा गोनां ग्रहफोरा दिनै नोंथांखौ खुसि मोननायनि गोबां जाहोन सोमजिहोगोन। राजखान्थियाव लोब्बा थानाय सुबुंफोरा मुलाम्फानि आसा नुनो हागौ। शिवलिंगमनो खुसेरनि रोसि हो आरो नोंथाङा गासैबो रोखोमनि खुसि आरो जौगानाय मोनगोन। नोंथाङा आजै-आजौनि सम्पथिनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।